मा जाखो गुथाल? देहाफोरा गाज्रि नामा नोंना? मैयानिफ्रायनो मोखां सोम जाबाय दंल'स'। मोजाङैबो रायज्लायाखै। माबा जादों नामा? जेबो जायाखै आयै। होमब्लालाय माथो? एडमिसन होनो हायिनि थाखाय गोसोखौ दुखु मोनबाय दङ। एडमिसन लानो हायिनि थाखाय? बे नङा आयै। आयै, जाय मानसिया बे संसाराव रावबो थाया, बे मानसिया बयनिख्रुइबो दुखुनांथाव जायोना। बेनिख्रुइ गिदिर दुखु आरो संसाराव थायानो खोमाना आयै। औ। मा जाखो? मानो हरखाबनो बेफोरखौ सानखो? जोंहाथ' बुंनो थाङोब्ला गासैबो दं ने आयै। थाखा फैसा गैया जानो हागौ, थेवबोथ' गासैबो दङ। बिमा बिफा दङ, न' दं, बिनानाव दं, थानो बस्थि दङ, हा दं। आरो मा नांबावगौ? जानो थाखाय बोथिथामखौबो मोनजायो। थेवबो जों सानो जोंफोरा जेबोआनो गैया। एसेबां दुखु, एसेबां टेनसन होननानै। औ, मानसिनिलाय बेफोर साननायालाय थाखागोन। थैजासिम थांफागोन। मा जाखो? मानो बेबायदि रायज्लायबाय थाखो दिनैलाय? मायबा जादों नामा? ओरैनो मायबा मायबि गोसोखांफ्लांदों। बेबायदिनो थानांगोन आरो। सोरहाबा मायबा दङ, सोरहाबा मायबा गैया। बेनो संसार आरो। बेनो जिउ। इसोरा मानसिनो मानो इसेबां टेनसन होयो आयै? मानो सुखु होआ? आं इसोर जानायमोनब्ला बयनोबो खुसि होजोबगौमोन। दा इसोरासो मिथिगौ आरो मानो बेबायदि खालायो। जोंफोर मानसिनियाव बेफोरनि सोंनायनि फिननाय थाया। आं इसोर जानायमोनब्ला, आंनाव एबा सक्ति थानायमोनब्ला, आं रावखौबो दुखुआव थानो होआमोन। मैया बियो सोंगारदोंमोन आंनाव मबाइल दंना गैया होननानै। मबाइल थानायमोनब्ला आंनि नाम्बारखौ बिगौमोन खोमा बि। मैया लोगो मोननायखौ गोसोखांबाय दं आं। जेबो रायज्लायनायबो जायासै। माने गावनि बाथ्रा आं जेबोखौनो सोङासै। बिनि मुंखौल'सो सोंनाय जादों आरो बिनि अनगायै जेबोखौनो सोंनो रोङासै आंबो। फाग्लि बायदिनो मा होनो मा मानो सोंनोनो रोङासै। मा खालायोथाय? नै फरायबायसो दंबा? सोर सोर दंबा न'आव? है हाबिला, नों बे सेंग्रानि थाखाय बांद्राय खर' लागायबाय दाथा। बांद्राय सानबाय दाथा। बेफोर मानसिया, बेफोर सेंग्राया आं बायदि सिख्लानि थाखाय नङा। मालायबा बेसेबा फरायो, कलेजाव थाङो। सिख्लाफोरनि खोमि गैया खोमा। न'खराबा मालाय बेसे मोजां खोमा। आं बायदि मावरिया क्लास 8सिमल' फरायनाय रुवाथि थानाय मानसिखौलाय बेलाय मानो फसायनो? आंसो फाग्लि फाग्लिनो बेखौ सिरि सिरि सानखोमाबाय थायो। गोसोजों सानफ्लांबाय थायो। नाथाय बेफोर सिमांसो। बेफोर माब्लाबाबो जाफुंखाया। आं बायदि सिख्लाखौ रावबो मोजां मोनखाया। बेफोरखौ साननायाबो आंनि थाखाय पापसो। आं बायदि मानसिया रावनिबो थाखाय नङा। आं डास्टबिनाव गोग्लैना थानाय जाबोरसो। बेफोरखौ सानबाय थानानै गावनि गोसोखौ दुखु दाहो हाबिला। नोंनि थाखाय बेफोर नङा। नोंनि जिउआ रायजानाय आरो मालायनियाव खामानि मावनाय। बेनोसै नों। आरो बेनो आंनि जिउ। आइ लैथो, गाबोननिफ्राय टिउसनाव थांसिगोनबा? आफा, आं टिउसनखौथ' गाबोननिफ्राय लागोन सानदोंमोन। बेनिफ्राय एगजामाबो जाबाय द' जोंना। आंथ' दादैनि सिगाङाव सानब्रैसोनि उनावनो थांगोन होननानै बुंदोंमोन। दाथ' सानब्रै बारलायलांबाय। आं दा एगजामबो जागोन होननानै बुंबायना, थांलासो बायदि मोनथ'दों। बेखौनोथ' गांगुरा दखानाव फैनानै मैयाबो सोंफैदोंमोन टिउसन लानाया मा जाखो होननानै। बेनोथ' जादों आफा। आंथ' गांगुरानि सिगाङाव थांगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दा एगजामाबो जाना होबाय। सानसेयावनो मोननै साबजेक्ट दङ। बिदिब्लालाय एगजामखौ फोजोबथारदो। सानबेसे एगजामालाय? बारा गोबाव नङा, सप्तासेयावनो जोबगोन। बन्द'बो गैखाया। बेनिफ्राय मोननैसो साबजेक्टआ सानसेयावनो मोननै लिरनांगौ एगजाम। होमब्लालाय एगजामखौनो फोजोबथारदो। औ, आं दादै गांगुरमोननाव थांगोन होननानै थांनायबो जायाखै। हागौबा दाहाय थांनानै बुंना फैथां। नङाबा हामा मोनगोन ना गाज्रि मोनगोन नोङो खोथा होना फैनाय। औ, थांगोन र' आङो। बेफोर जाथावै बाथ्राफोरखौ दिनैनिफ्राय सानदां। दिनैनिफ्राय बे सेंग्रानि बाथ्रा सानदां। मानोना माब्लाबाबो बे जाफुंखाया। बेफोर आंनि थाखाय गासैबो रोमै सिमांसो। आं बायदि सिख्लानि थाखाय सोरखौबा मोजां मोननाय, सोरनोबा गोसो होनाय, बेफोरखौ सिमांखौ नुनाया आंनि थाखाय नंखायसो। बेफोरो आंनि थाखाय जाफुङा। बेफोरो आं बायदि सिख्लाखौ रावबो मोजां मोनखाया, रावबो गोसोबो होआ। मा खालायनो, रुवाथिबाबो फरायनो रोङाबाबो आंबोथ' सासे सिख्लाना। आंहाबो गोसो दङ। आंहाबो गोसो जायो गेजेर गेजेर सोरजोंबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो।
सोरजोंबा गोसोनि बाथ्राखौ रायज्लायनो आंबोथ' लुबैयोना रुवाथिफ्राबो। मा खालायनो जोंफोरबायदि मानसिफोरा मानसिखौनो सानखाया। जोंफोरनि गोसोआव गोसो थानाय बायदिखौनो मोना मानसिफोरा। आरोलाय सोरबा सेंग्रानिफ्रायलाय मोजां मोननायखौलाय मानो हास्थायनो आंलाय। दिनैनिफ्राय गोसोखांला आं रावखौबो, रावनिबो बाथ्रा सानला। बेफोर सिमाङा सिमांसो, माब्लाबा जाफुंखाया। मा जाखोथाय मामियाबो फनखौनो हमला। आरो बै सासेयाथ' दिनैबो थखन बायदिनो गसंना थालायबाय। माखौ बेबायदि नेबायल' थायोबा, सानफ्रोमबो नेनायल'। ममियाबोलाय फनखौ हमनो हाया नामा? आदा रनिया बेवहाय मानो लिंहरखोथाय आंखौ? अ ममि, मानो फनखौ हमा? आं ओंखाम संबाय दंमोन। नै आं थाइसे जायगायाव बिखौ नेगासिनो, सोरखौबा नेगासिनो बियो। औ, नेबाय था नोंबो। नेबायथ' थागोन र'। नै ममि, बे सेंग्राया आंखौ खेबसेबो नुदोंसो ना मायोथाय, गिनाय मोनबाय आङो। जेबो नङा, दा बियो अबाव दं? दुश्मना अबाव दं दा? आंनि खाथियावनो, माने एसे साइडआव दं। औ गुड, बेबायदिनो साइडआवनो थाबाय था, खाथि जाराव दा थां। हनै जाम्बाया बेयावसो दंफैयो, ओरैनो नागिरबाय थादों आंखौ। ओइ बारहुंखा। औ आदा मानो लिंहरनाय? बेलाय माथो सासे सिखारबावसो। मा? नों बेयावसो दंफैयो मुर्ख, आं नोंखौ बैयावसो थानो होदोंमोन। बेयावनो थाबाय आं। मामोन आदा? मामि, सानै सिखार, जयैनो दं सानैबो। ग्रेट। सोर दं, सोर सासेया? ममि फिसाज्ला गिदिराबो फैबाय, सानैबो जयैनो दं। गुड, खामानियाव फकास खालाय, दोन फना दोन। अके। नोंनि कार्डखौलाय फैसानिखौ दंना गैया फैसा? मा औआ दंना गैया? दं एसे। हर कार्डा हर, आरो आइनो खिन्थु दा खोन्था आं नोंनि कार्डखौ लादों होननानै। खाथियाव थांनानै खोनासंनो हानायबा हामगौमोन। मा रायज्लायदों बिसोरो? लानोथ' हागौमोन आदा, नाथाय आंनोबो फैसा नांगौ जादों। नोंनिखौ बादो, नोंनो फैसा बिबानो आइया होखायो, आंनिखौसो हिसाब लायो। नोंना जोब्बाय होननानै आइनाव गोदानै बिना लाफिन। नोंनि कार्डखौ हर आंना जोब्बाय। माथो आइयालाय नोंनो मैयासो 20,000 सोनानै होदोंमोन। मुर्ख बायदिनो नोंहा बेफोरखौ हिसाब लानो गोनां जेबो खोथा गैया। जाखौ बिदों आंनो हर। फैसानि मायबा खमि दं नामा? मैया 20,000 लादोंमोन होननानै दोनै लानो हाया नामा आं? हर माब्रै हर, दानो आइया बिब्लाथाय हरनाय नङा। हेफ्रिबायसानो थाइसेनि हिसाब खालायो। नोंनालाय होनबा 20,000 मा जाखो? गोमादों आंना, मैया गोमादों 15,000। गोमादों? एसेबां फैसा गोमादों? माबोरै गोमानाय? मास्टार बायदा कुइसन खालायबाय थानाङालै। माबोरै गोमादों, मानो गोमादों, मा खालायदों, मा मोनथिगौ आं? गोमाबाय। हर एटिएम हर। र' होमबालाय, बारा गैया आंनाव 5,000 दं। जादों हर, बेखौनो हर। आबा बिदिनो था, सना जिउ, मानो बेबायदि खालायदों नों बुंनाय? थां नों आंजों दा रायज्लाय। आबा बेबायदि जायाथ', नों इसेबां सम जाबाय कलेजावनो थाङाखै। थां आं साइकेल बोरायजों कलेजाव थाङा, आंखौ मिनिगोन। अबावथो साइकेल बोराय? गोदान माथो, बोसोरसेबो जायाखै। सालाय आं साइकेल सालायबा आंहा लेभेल गैया जायो। आंनि लोगोफोरा गासिबो गारियावसो थाङो, बाइकआवसो थाङो, रावबो साइकेलजों थाङा, आंखौ मिनिगोन। थाङा आं। आबा, मालायनि मिनिनायखौलाय मानो नांगौ? आं बेफोरखौ जेबो मोनथिया। कलेजाव मालाय मानसिफोरा बेसे लाइन गारियाव थाङो, साइकेलाव थाङो, नोंहा आरो मा बाइक नांगौ दे? बाइक नङा, आंनाव बाइक दंखायो। आंनि बाइकआ पाम्पसार जानानै दं, आंनो बेखौ फाहामनो फैसाल'सो नांगौ। बेखौ नों होआ, नों थगायसुलि नों थानानैबो होआ। नों आबा बेबायदि नङाथ', बिराद थान जानानै दंखायो। बै लेट्रिन बाथरुमखौबो बानायबाय, बेयावनो बेसेबा फैसा थांदों नुवाखै? दाबो कमप्लिटआनो जायाखै। फैसा गैथाराबा आंनाव, नों मानो बुजिया? आं बेफोरखौ जेबो मोनथिया। नों जुदि गारिखौ फाहामनानै होआ, आं कलेजाव थांखालाबो, फरायला आं बेबायदिनो थागोन। जाम्बा हालुवा जानानै थागोन आं, नों आंनि बाइकखौ फाहामनानै होआबा। कलेजाव थांला आं जियाव, कसमसे बुंदों आं, कसम। थाङा आं, बाइक मोनाबा कलेजाव थांखाया आं, फरायनाय गारखाबाय। एगजामबो होआ, जेबो होखाया, आं मोनथिखा। आफा बोराय बाथौ, थैगोनहाय आं नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै। सोरबाखि गारि मोनाबा, बाइक मोनाबा कलेज गारो, कलेजाव थाङा, एगजाम होआ। आयु, हालाहाय आं थैसिगोनसो नोंजों। आं बेफोरखौ जेबो मोनथिया, बुंखाबाय माने बुंखाबाय। आंखौ कलेजाव थांनाय लुबैदोंब्ला बाइकआ माबोरै फाहामना होखा, नङाबा थांखाला आं। आयु, माबायदि फिसाज्ला मोनखौहाय आङो। कलेजावनो थांलानोहाय, बाइक मोनाबा। मा जाबावगोन, माबायदि गथ' बेफोरलाय? आयु, मा जागोन बेफोर मानसियालाय देरबालाय? आयु, इसोर भगबान, जाहोगोन आंखौ, जाहोगोन होननानै फिसाज्ला खांबाय।
बै खाफालानो गाज्रि माथो आंनाबो हौवाखौथ' मोनासेयानो मोजां सासेबो बे फिसाज्लायाबो आसोलसोखा इसोर फिसाज्ला खाङालासिनो फिसाजो खांनायबाबो जागौमोन खोमाहाय आङो बेटा नोंसोर बे लामाथिंसो थायो दिस इज ग्रेट बे लामाखौथ' आं साप्पा सिनायजोबो बेफोरनि गासैखौबो सिनायजोबो दा खालि नोंनि न'खौल' नुवाखै आं Just go, babe. आं नोंनि उन फैगासिनो Oh, थ' बेयाव थायो नोंसोरो I'm surprised This is cool, babe. बे जायगायावसो बे न'आवसो थायो नोंसोरो बे जायगाखौथ' आं अलरेडि सिनायखायो आगोलनिफ्राय मोनथिनायब्लाथ' टेनसनानो गैयामोन बाट आं जायगाखौ सिनायोमोनब्लाबो नोंसोरखौ बेयाव थायो होननानै मोनथियामोन ना दालाय मानि टेनसन नोंसोर अबाव थायो नोंसोर बबे जायगायाव थायो मा खालाय बेफोरखौ आं मोनथिजोब्बाय जास्ट दा मोनसेल' खामानि बाखि दङ नोंसोरनि न'आव एन्ट्रि लानाय आरो बेखौबो साननैसोनि गेजेरावनो जुगार खालायगासिनो आं नोंसोरनि लाइफ स्टाइल नुब्ला मेगन सायो आं बेबायदि बिल्डिंआव दोहोनि मानसियासो थायो आरो सानसे समाव आंबो थानो मोनगौमोन नाथाय नोंसोरनि थाखाय मोनासै आङो हारामिफोर हारामजादाफोर गिदिर क्लाबाव थाङो नोंसोरो गिदिर रेस्टुरेन्टाव जाहैयो गाननाय जोमनाया ब्रेन्डेड जानाय लोंनाया हाई लेभेलनि हाई ससाइटिनि मानसिजों थायो नोंसोर नोंसोरखौ भिखारिसो खालायगोन आं भिखारि आंनि लास्ट आरो गिबि थांखियानो जाबाय नोंसोरनि जिउखौ बरबाद खालायनाय आरो बरबाद खालायगोन आं बे न'आव एन्ट्रि मारिनायनि उनाव न' सिङाव थानानै मानसिफोरनि मेगन सिगाङावनो थानानै रोहो टेनसन होनाय मजा होनायनि मजायानो गुबुनखा बेफोर ट्रेनिंखौ आंनि मामाया आंनो आगोलनिफ्रायनो होखादों थ' बेबि दिलबर जानिफोर आं नोंसिनि न'आव फैगासिनो Just wait and watch मामाखौ माबोरै फन खालायनानै खिन्थानि